खिथागोन आं थान्दै मोननो दाना दानाय खालामगोन हाद' बेसे गुसुं गुसुं दिनो नाय मानसि दे भिडिअ खालाम होमबा नाय एक्टिंखौ नाय खालामबावनाय एबारथ' ओइयावसो खाबदावगोन आं उल्टा खर' मिथिबाय इखौ खेवखांबानो इयाव उल्टा खाथाबगोन आं आथिंजों जुनाय हाद' खेवनो कुकुराखौ खि मोनामबाय दं आंनि आखाया एबार खेवनो हाबाबा आं इयावसो खाथाबगोन एबारथ' थोंनैखौबो खाथाबगोन आं बा खेवनो हामारदों सिखाव खालामबाबो इयो हानाय नङा जेराव बेबायदिनो खानानै फैगोन তলেদি নমাই আনিবলৈ ওপৰেদি আনি দিলোঁ हाबाय एबार इयाव उल्टा खाथाबनि आं र' जोबावगोन ना इ मानसि मिनिदोंसोना नोङो